गगामुख नोलोबारि रुंसारि सिदारत दैमारि आं बिथांनि गाहाय सानसालियाव साननैनि हाबाफारि लानानै जोंनि माने मा होनो बेखौ साननैनि हाबाफारि बे गेवलां फोथाराव खुंनो लानाय साननैनि हाबाफारि खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 32 बोसोर जुथुमा लोगोसे आरो खुंगा 32 बोसोर जुथुमा गगामुख दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दंबावो जोंहा खुंगा 17 बोसोर जुथुमा गगामुख दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बे मोनथाम आफादनि जुथाय खुंनो लानाय जे हाबाफारि मैयानिफ्राय जागायनानै दिनै आङो सफैनानै मेल बेखेवगिरि हिसाबै बेखौनो आं बुंनो लुबैगोन गोजोननाय दुखु मोननायनिथ' मा बाथ्रा बुंनो मावनांगौ हाबानि बिबाना जेराव दङ बे बिबानखौ लानानै जोङो बयबो बेवहाय बाहागो लादों खामानि मावबोदों बै समनिफ्राय मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिएलटिआव थानानै सोरबा एनडिपिआव थानानै सोरबा बबेबा मोनसे माहारि आफादाव थानानै खामानि मावगासिनो दङ दा बाथ्राखौ आं बेखौ बुंनो लुबैदों जे जोङो जि थांखि मिजिंखौ बिथा खालामनानै खामानि मावबोदों बे दिनैबो जाफुंसारजोबाखै दाबो जोंनि थांखिया आद्रा जानानै दङ बेखौनो जों बुंनांगोन बर'नि मोनथाम राजखान्थियारि जि दाबि दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ लानानै खामानि मावबोनाया दाबो जाफुङाखै कार्बि आंलंनि बर'फोरनि जि मोनसे हाजारे ट्राइबेल गनायथि मोननांगौ कार्बि आंलं आरो सा काछाराव रायजो जानाय बर'फ्रा बेथ' दिनैबो मावफुंना होजायाखै दा बेफोरनि थाखाय खामानि मावनांगौआ दाबो दङ आरो जोङो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि 3थि गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों 10 दफाफोरखौ जों मोननानै खामानि मावगासिनो दङ आरो बे दफानि गेजेरजोंनो दिनै बिटिसिनि बायजोआवबो बर'फोरनो मोनसे राजखान्थियारि खुंथाय बर' कसारि अनसाय गाव खुंथायखौ होबाय बिनि खामानियाबो आद्रा जानानै दङ आद्राया बेनो बुंनांगोन दाबो जोंनि गामिफोरखौ फोसावाखै बर' कसारि अनसाय गाव खुंथायनि सिङाव गामिफोरखौ फोसावाखै आरो गामि फोसावैखाय जोङो बियाब दानायनि बाथ्राखौ साननो हाथ'वाखै आरो बियाब दानाय जायैखाय बिसायख'थिबो जों बिनो हायाखै जेब्लासिम गामिखौ गभर्नरनि दारै फोसावनाय नङा अब्लासिम जोंनि बियाब दानायनि हाबाफ्रा आद्रा जाना थागोन आरो लोगोसे बिसायख'थि खुंहैनायाबो जोङो गोबाव जागोन दा बेखौ नोजोर होनानै दिनै जे जोङो जथुमदों सानैनि हाबाफारिनि गेजेरजों गुबैयैहाय गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दाबाय जिल्लायाबो दाबाय दख'राबो दाबाय खौसेथि बर' सुबुं आफाद दा जोङो बिबानाव थानाय बिबान मोननाय मोनैया बियो साफ्रोमबो बिबान लागोन बेबो नंखाया आरो साफ्रोमबो बिबान लायालासेनो थागोन बेबो नङा सोरबा बिबान रुजुनांगोन सोरबा बिबाननिफ्राय गोजानाव थाथ'गोन अब्लाबो हारिनि जि मोनसे दानि थासारि दानि हालोद बे अलखद बुब्लि खौसेथिनि आंखालाव भुगिनांनाय बर'फोरनि बे समा जोंखौ बुङो जों खौसेनो जयैनो दाबो जुजिबावनांगौआ जोंहा दङ आरो सानैसो सिगां गुवाहाटियाव एबसु आरो इउबिपि ओमफ्राय आरो बिकेदाबो एसे रामा जि माने आंनि बिबुंथियाव एसे फोरमायबाय बे रायलायनायल' जाथ'नानै दङ रायलायबावगोननि बाथ्रा होदों आरो बे रायलायनायनि गेजेरजों बेखौसो आङो मोनदांबोदों सरकारा जोङो खौसेयै जुजिनो रोङाब्ला खौसे जानानै नारसिनो रोङाब्ला गेलेलांनायनि मोनसे लामा आङो मोनदांनो हादों नुदों ओंखायनो जोङो बर'नि 3थि गोजोन गोरोबथानि जि दफाफोर दङ मावफुंजायो बेखौ मावफुंहोनांगौबा जोंहा खौसे जानानै आरोबाव जुजिबावनो अनगायै जेबो आलादा लामा गैया आरो बे जुजिनाया जोङो आबुङैनो भारत माहारिनि बिफा महात्मा गान्धीया होलांनाय अहिंसा खान्थिजों जोङो सोमावसारनांगोन डेम'क्रेटिक जि मोनसे खान्थि दङ आरो अहिंसा नीतिनि गेजेरजों खान्थिनि गेजेरजों जोङो सोमावसारनायखौ लांनांगोन बेखौ आं मोनदांदों आरो जोङो आवाज होनांगोन जोङो बुंनांगोन सरकारखौ फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थिनि सिगां जोंनि दाबिफोरखौ सुफुंनानै होनांगौ नङाबा सुफुंनानै होनाय जायाबा रायजो राजाखौ जोङो बाथ्रा बुंनानै जोंहा जारला जानोसै आरो जोङो बिजेपिजोंनो दङ बिजेपियावनो जोङो जोंनि भटफोरखौ होनायनि जोङो सानदों नाथाय रायजो राजाखौ बुंहैनांगौ जोंनि दाबि दावा जायाबा जोंनि माखासे
जि दाबि दावाफोर दं बेखौ मावफुंनाय सरकारा होआबा जोङो बावहाय रायजो राजाखौ बुंनानै BJP नो भट होनांगौफ्रा जोंहा एसे जेंना जे फैदों बेखौ जोङो बुंनो हायो। ओंखायनो जोंनि रायलायनाया राभा हासं आरो जोंनि बर' भाषा मोनसे गावहाय खुंथाय आरो सरकारजों जि रायलायनाय बे रायलायनाया रायलायबावगोन होननानै बुंनानै दोनदों। बेखौ जोंनि आसामनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि मानगोनां बिथां डक्टर अनस पेगुआ माब्ला लिङो बेखौ जों नेनानै दङ आरो जेब्ला रायलायगोन जों बेखौनो बुंगोन थाबैनो जोंनि काउन्सिलनि जि मोनसे खुंथायनि जि मोनसे गामि फोसावनायनि हाबा बियाबदानि हाबा बेखौ थाबै मावफुंनांगौ आरो जोंनो राङारि अनसुंथाया जोङो जेराव मोजोमसे हरनाय जायो बेखौ बारायनानै होनांगौ। बेफोर बाथ्रा बर' रावनि थाखाय फोरोंगिरि मोननांगौनि बाथ्रा बर' बिजोङाव हारसा फोरोंगिरि हाबफैनाय बाथ्रा बेफोरखौ जोंनो रोखा खालामना होनांगौ आरो जोंनि फैगासिनो थानाय समावहाय जि मोनसे बर' बिजोंनि जेंनाफोर दङ जेसेबां जेंनाफोर दङ बेखौ फोजोबस्रांनो थाखाय सेपारेट डाइरेक्टरि बर्ड जेखौ माबानांगौनो जोंनो खुलिना होदों नाथाय बेखौ दाबो बावहाय जोङो बुंनांगोन जोंनो मावथिफोर जायखौनाखि इंराजियाव अफिसियेल्स होनो बेखौ जोंनो होआखै रां होआखै। ओंखायनो जोंनि बर'नि सेपारेट डाइरेक्टरि बर्ड जायखौ बुंनाय जादों बड' आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजेस होननानै बेनि खामानिया जेबो गोजोनथाव जायाखै बेखौ मावफुंना होनांगौ बेखौ जों बुंनांगौ। आरो मोनसे जाहैबाय बर'फोरा जोङो गोग्गानो हागौ जे जोंनि बर' बिजों बा बर' राव बियो थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BLT भारत सरकारा आरो आसाम सरकारजों सावरायनानै बेखौ 90% सोनो हाबाय नाथाय बिनि बाहायनाया दुलाराय आसामावनो जों बाहायनो हाया दाबो आरो बेखौ मोनसे एस'सियेट